फ्रिडमनि जुग नंला लाजिनायनि जुग नंला मोजां मोननायखौ फोरमायनो अन्थाइनि जुग नंला ब्लेक एन्ड व्हाइटनि जुग नंला गोदान जुगनि जोंलाय मोनसे बियो फेसबुक जुग बियो इन्टारनेट जुग बियो मबाइल जुग गासैबो मबाइलजोंनो जाजोबो अनलाइनजोंनो जाजोबो नेटवर्कबो गैया बेलेन्सबो गैया माब्रै कन्टेक्ट खालामबावनो बेटारिबो गैया कारेन्टबो गैया माब्रै मबाइलखौ चार्ज होनो